खुंनो हाग्रा बिमा बिफाफोर जागोन जोङो इसोरजों खाथि सोमोन्दो थायोब्लासो जोंनि न'खरफोरा दिनै मोजांथार ख्रिस्टियान न'खर जोङो जायो आरो जोङो माबोरै इसोरजों खाथि सोमोन्दो थानांगौ जोङो बेनि मोनसे पइन्ट नायबावगोन बेनो जाबाय फोथायनायनि गेजेरजों जोङो इसोरजों खाथियाव थानो हायो बेखौ जोङो फरायब्ला नुगोन रमनि फार्स्ट उइदा 8निफ्राय 2 आङो जिसुमुङै फरायगोन धोरोमिया सानजानाय फोथायनायजों जोङो इसोरनि सिगाङाव धोरोमिया जानायखाय जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'जों इसोरा जोंनि गेजेराव सान्थियाव फसंजाबाय जोङो बिसास खालामनायखाय ख्रिस्ट'आ जोंखौ इसोरनि दयायाव दोनफ्लायबाय जेराव जोङो दा थादों आरो इसोरनि महिमाखौ आवग्रिनो जोङो बरसा जानायखाय रंजायो जोङो फरायनानै खोनाखाबाय आंनि अनजायग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर बेयाव जोङो बर'नि रावजों जोङो फरायनानै खोनाखाबाय जायहा जिसु ख्रिस्ट'खौ फोथायगोन बियो मानो इसोरनि महिमाखौबो दिनै आवग्रिनो थाखाय मोनगोन जोङो फोथायालाबा इसोरखौ दिनै जोङो हामजाहोनो हाया आरो फोथायनायजोंसो जोङो इसोरनि खाथियाव जोङो थानो हागोन जोङो जेब्लायबो इसोरनि खाथियाव जोङो थानो गोनां दानि बोथोरखौ नायोब्ला जोङो मिथिखाबाय बोथोरा दिनै गोबांथार दिनै गाज्रि जानानै फैबाय दिनै गावजों गाव अनज्लायनाया दिनै गोमालांबाय हादरजों हादर दिनै दावहा जाबाय जिसुआ इसोरा बुंलांखादों गावनि फैनाय समाव फैनायनि सिगां दिनै इसोरा गोबांथार सिनफोरखौ जोंनि गेजेराव होलांदों दिनै हादरजों हादर दावहा दिनै रायजो सायाव रायजो जागोन होननानै दिनै जोङो बेफोरखौ फारि फारि जोङो नुबोगासिनो दङ बेनिखायनो आंनि अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारि गासैबो जोङो इसोरनिफ्राय गोजानाव थायालाबा जोङो